Hayung berirok ni halo, jodoh berirok no, tei oh hasakari jodoh rangsak ni takut tei bukum cengdu, kabang ni hamzak mo, tei pai payak kulu maya baru. Lai mari ni becebu, tongrugi tanggup kebab mana motwa, kaham samung tang mani bisingti, sija gulai buma, nung ang, sini jod tu ni no play play samung kaham tang nai rokno, kabai coba nari. Ko bang laiki haku mana kabai kaki laiki do haku mana ko bang laiki haku mana kabai kaki laiki do haku mana ko tori ki buya buma dikai sasi Kau
당장가디 니로 하이키리 하는 마야시 당장가디 니로 당장가디 니로 당장가디 니로 United we stand, divided we fall. Abale kubui kok, jebo songrok thancha tongnai, borok keplai engei mannai. Jebo songrok oroi poroi, borok komorte komor sugui thangnai. Aboni bagui जों tamo ungthai abo norokni thani. Tinini o salu ang kaisakok norokni kaisakok sanani bagui norokni thani kisasa jora sanaina haru. Abong kha जों jotono saimano laibumani pannao 140 নম্বর বুবাগ্রা এবা সারা ব্রিজি নম্বর বুবাগ্রা কীর্তিধর এবা সেংতুমফা বনো কাইনি বুমুংবাই সিরিজাকো বিনি বিহিকনি বুমুং চিনি মহারানীনি বুমুং মহাদেবী তেই বনো सेंथुम्मा हनीबो सिरिजाको तिनिनि अ सालो जों मैतो खलायो जासुकी रानीनो सरोजिनी नायडुनो इंदिरा गांधीनो ताबुकनि चिनि अ हानि राष्ट्र बखरक जोगनो फियाबा चिनि हाओ चिनि बसंगो चिनि बुबाग्रा रकनि बसंगो चिनि बुबाग्रा जो खरकसा चबा खलायै चिनि हानो नारकमानि कथमा खरक बुसिकनि खाओ मैतु दंना आं साना मुचुंगमानि हंखे 140 नम्बर बुबाग्रा कीर्तिधर एबा सेंथुम्फा बो गुरेश्वरनि नवाब एबा गुरनि नवाब चिनि हानो चप्रबनानि बागै बेलाय कतर खलायै गोबां मा सैन्य तुबुयै त्रिपुरानि बर्डार फाय सकबायखा चिनि हानि बुबाग्रा कीर्तिधर चिनि हानि सेंक्राग्रो गोबां मा थैनाय जुद्ध खलायका हंके मासाया मा नंयांगनाय आमति हेके वानसुगै जुद्ध खलायावैनो एबा चबा खलायावैनो चिनि हानो याफारि रना नायखा आजरावो इसिरि सेंथुम्मा एबा महादेवी बुबाग्रानो साखा नों तुमुं किरिवै लाजिवै नों चबा खलायना मुचुंग्या एबा थैनि नदी कचागा नों हनै वानसुगै नों चबा खलायना मुचुंग्या हंखे आबले आं गसिवै मानिया आं इसिरि सेंथुम्मा तंगै तंसानि एबा आं अहासाकावो गोथां तंगै तंखा हंके आं गोथां तंखा हंके आनो तुमुं नों बुथारका हंखाय सिमिसे नों चबा खलायावै चिनि हानो याफारि माननाय आं गोथां तंसा चिनि हानो याफारिया आमति हनैबो दांदुलुम तांखा जों जतनो साइमानो बुबाग्रा रक चबा थानानि सिगां इसिरि सं दांदुलुम तामिया साक बुबाग्रा चबाव नंखरिया आजरावो बुबाग्रा जोग साखा गोबां माबिनि सैन्य सामन्तरकनि बुसकांगो साखा नरक बुबाग्रानि लगियो दा तंनाय चबा खलायावैदा नरक सिरि हानो याफारि रनाय ना आनि लगियो दा तंनाय आं हंखे गोथां तंसाक चबा खलायै नायलांनाय आफुरु गोबां मा सैन्य सामन्त तंनाय रक सेंक्राग्रो बुबाग्रा जोगनि लगियो थांगै चबा खलायै चिनि हानो नारकमानि आबुनि बागैनो 140 नम्बर बुबाग्रा कीर्तिधर एबा सेंथुम्फानि लाइबुमानि पान्ना बिहिकनि बुमुंतै सिरिजागो सो जों तिनिनि आसुक गोबां मा बिरंगना अ जागावो बुसुक गोबां मा सेंक्राग जोग्रक अ जागावो नुगै तिनिनि सालौ गोबां मा मानमुंनो मानानो हाय मा दंखा सो नरक जतरनो अ जागा गोबां मा डिक्टेटरिस आचुकजाक गोबां मा लिजेन्ड रक दंगो अ जागावो नरक जतरनो किफिलै अनि खापाकनि हामबाय याफारु बुबाग्रा फायनाय चिनि बुबाग्रा जोग चिनि महारानी कृति चिनि महारानी कृति मैडम आजागावो तामनाय रविन्द्र भवन हल नम्बर 1 आरुनि पाइखे बबो फायनाय
जों बेलायनो बान्दा बखिरि कुकदेबो नायनायखौ तुमुंनो खोनानानै कै तै तांसो रोजाबमों खोनाना खुदा खोनाना खुना तै तांसो रोजाबमों अबो स्पेशली बुरि रकनि बागै फिया अर गोबां मा चिनि बरम गोनां संबो दंगो नरक जत बरम गोनां संनो बेलाय बेलेखेनो हामबाय अजागा गोबां मा चलारकबो दंगो YTF नि चिनि गोबां मा वारियर्स दंगो बिरंगना ते बीर नरक जतनो so नरक जतनि बागै तिरिनि अ सालो हायुं बुरि रकनि साल अ सालो बरम याफारै जों जतनो वाइसा याफादा खरबै मानलाय जानो बेलाय बेलेखेनो हामबाय so आं नरक जतनो नायो नरक जतनो इसोरनि सेंथु माहाय बायदि होनै आबुनि बागै जे जानि जानि थायो तंतुतै एबा जानि सामुंगो तंतुतैनो जों गोबां जवानि सामुं खलाय मानो तै तांसा रोजाबमुं अबो रोजाबमुं तो नंनि खोना जाकनो फियाबा अ रोजाबमुंनि बिसिंतै आं कायसा मेसेज रनानि मुचुंगो नरक जतनो कयनाय अ रोजाबमुंनो नंनि बोखाव किसा जागा रनानि बागै so best of luck आसुखि बरक गोबांमा आं बेलायखेनो खा खामखा गोबांमा फातारबो दंखो गेटनि फातारबो दंगो आं जेफ्रु रवीन्द्र भवननि अंखरै फाइ दंगो आफ्रुबो लामारगो गोबांमा दंगो दैबो कतर हल हुंखे देबो जाखामुन आं कयनाय फायनाय सालो TWF नि जतो तांकरा रकनो बरकनि अमहाय बान्दा तेबो कतर जागाव खायनानि बागै बोले मोजांया जेखुम बुबार बारै बाहाय सारै बुफांबाय मोजांरै मालांया नों खरकसा बुरै नोंनाव इ हायुंनो सिनामखा नोंनाव पुइला नोंनाव बायथा कक कायसा नंबैतो नारगदि जे बरक बाय थांखि निनि सिनि मं तंरगनाय बनननो लगी सम साइदि Barmani nai tho
बारिया शानी नंगले बारशा जोड़ी थांगती मानी बारी मोतो यसानी बाबराय जादी बारी मोतो यसानी बाबराय जादी बुवार बारी मोतो तेरे बुभान बारे मुजाम लियो जोड़ी जोड़ी हुई था सुबह छिड़ाई लोटा जोड़ी जोड़ी हुई था सुबह छिड़ाई लोटा मधुने गई गुल पाया निंबार छाया बोलने गई मधुने गई गुल पाया जोड़ी खाता कुंभार नोनी भोली बारी मोतो यसानी बाबराय जादी बारी मोतो यसानी बाबराय जादी बुबार बारी मोतो तेरे बुभान बारे जोड़ी जोड़ी हुई था सुबह छिड़ाई लोटा जोड़ी जोड़ी हुई था सुबह छिड़ाई लोटा सुबह छिड़ाई लोटा सुबह छिड़ाई लोटा Sikar mati gati jalan ma sinal sicige nama himang ma jadu ye becang lang mani ani khani pathmang thu jadu no taching lang mani jadu no taching lang mani hasikar mati gati jalan ma sinal sicige jadu ye becang lang mani ani khani pathmang thu jadu no taching lang mani jadu no taching lang mani Jam masana musungai, stage share kai mano. Jam masana musungai,
ताले ताले 당근 맛인가 란차이 똥바이카 가방 짜슬로 기억 하나이카 당근 맛인가 란차이 똥바이카 가방 짜슬로 기억 똥바이카 너너리 나싱망 가방이 들어와이카 너너리 가당망 가방이 들어와이카 비후비 거랑 카이보도 그날은 불른고 꺾두니 끌랑고 하스걸 못디 가디 잘랑마 신나는 시시기 라마 힘랑마 자두기 무창랑마니 아니 가니 거두망두 자두로 나칠랑마니 자두로 나칠랑마니 Fikire rantai thanai kha shipping kharmai kelai thanai kha tuisha fikire rantai thanai kha kapang chasulo kobor chanai kha nonoli naching ma kapang duai kha nonoli khatang ma kapang duai kha 비후비 거랑고 거랑 카이보도 그날은 불른고 꺾두니 끌랑고 하스걸 못디 가디 잘랑마 순한 시치기 라마 힘랑마 자두기 무창랑마니 아리 가니 거두망구 자두노 나치랑마니 자두노 나치랑마니 하스걸 못디 가디 잘랑마 신나는 시시기 라마 힘랑마 자두기 무창랑마니 아리 가니 거두망두 자두노 나치랑마니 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 नौखा अनपा बोले होया नीली आनी ओहा नौखा अनपा बोले होया नीली आनी ओहा नौखा अनबा बोले होया नीली आनी नोंबो फायदि आंबो थांनाय बबो फायथो लांमाते नोंबो फायदि आंबो थांनाय बबो फायथो
অহা নখা অনবা বলে হইয়া নীলি আনি
অহা নখা অনবা বলে হয়া নীলি আনি অহা নখা অনবা বলে হয়া নীলি আনি বলে হয়া নীলি আনি বলে হয়া নীলি আনি Vibai ohani kothama sinairo bupuru ajai sina bupuru ajai sina Vibai ohani kothama sinairo bupuru ajai sina bupuru ajai sina naisi naisi hani rono devusu nasi sina devusu nasi sina Vibai ohani kothama sinairo bupuru ajai sina bupuru ajai sina Tanaya ka kharap na bagay ang koy harong. Nashigi mokoliyo gyadi wanchugi khayo gyadi Nashigi mokoliyo gyadi wanchugi khayo gyadi Nini thaili hawak laija nuginu khayo gyadi Nini thaili hawak laija nuginu khayo gyadi Naishi naishi halini rono devusu nasi sina devusu nasi sina Vibai ohani kothama sinairo bupuru ajai sina bupuru Sini dignitary stock bus kangwa achuksa Sini Maharaj Kumari ni bagai waisaya pada khoro biman laino Ikona sidi shan parani nokhaya phangchak sai phaika ikona sidi chapana nokhaya phancha sai phaika Bung sinai rono ohano hamza nai rono Bung sinai rono ohano hamza nai rono Nai shi togo jola
বফরু আচাই সিনা নাইসি নাইসি হারি নিরো দেবসু নাসি সিনা দেবসু নাসি সিনা দুইবাই ও হানি অথমা সিনাইর বফরু আচাই সিনা বফরু আচাই সিনা বুফুরু কাজা